खुलुमबाय स्टुडियोआव दं आं खिलिखां ब्रह्म भारत सरकारजों रायलायनो थाखायनो नोंखौ एमपि बानायदों आसाम सरकारजों रायलायनो थाखायनो नोंखौ एमपि बानायहरदों गाव मानो एमपि जादों रायजो राजाया गावखौ जे मानो एमपि बानायदों बेनि ओंथिखौनो नब कुमार सरनियाया जेबो मिथिया दा गाव जे मानो एमपि जादों रायजो राजाया गावखौ जे मानो एमपि बानायदों बिनि उद्देश्यखौ नब कुमार सरनिया मिथिया बे सासे इलिटारेट बेकग्राउन्डनि मानसि जानो समाया नब कुमार सरनिया पलिटिकल समस्थिनि जानो समाया नब कुमार सरनियाखौ रायजो राजाया रावबो अनसायलिया मुस्लिम माइनरिटिफोरनि गेजेराव नब कुमार सरनियाखौ रावबो सिनाया मुस्लिम माइनरिटिफोरनि गेजेराव थां नब कुमार सरनियाखौ बयबो सिनाया नुवा बिसायख'थिनि समावल' दसे रायजो राजाफोरखौ हाय हेल' होनहैदों बेनिफ्राय जेबो गैया नब कुमार सरनिया गावनो सिमान जादों लामा दालांखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनावसो बिनांगौ होनना बेबाराव जिखुनु दोलोआनो बर' रायजो राजानि भट मोनाब्ला देरहालाङा मानोना बर'नि भटआनो 5 लाखनिबो बारा बर'नि भट मोनदेराबा जिखुनु दोलोआनो देरहाया बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव एपिसिसिनि गाहाय नेहाथारि गर्जन मुसाहारिया बुंदों एपिसिसिनि गाहाय नेहाथारि गर्जन मुसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि नब कुमार सरनियानि बेलायाव रायजो राजाफ्रानो बिथांखौहाय अनसायलिया नोङो मुस्लिम माइनरिटिफोरनि गेजेराव थां नब कुमार सरनियाखौ बयबो सिनाया नुवा इलेक्शननि समावल' माबा बिसायख'थिनि समावल' 10 मिनिट रायजो राजाफोरनो हाय हेल' होनदों जाहैदों बिनिफ्रायनो जेबो गैया लामा दालांनि खोथाखौथ' जेबो दाबुं नब कुमार सरनिया गावनो सिखार जायो जे लामा दालांखौहाय आसाम गभर्नमेन्टआवसो बिनांगौ इन्डिया गभर्नमेन्टआवसो बिनांगौ होनना बुंबाय आरे बाबा इन्डिया गभर्नमेन्टनियाव रायलायनो थाखाय नोंखौनो एमपि बानायहरदों आसाम गभर्नमेन्टजों रायलायनो थाखाय नोंखौनो एमपि बानायहरदों दा गाव जे मानो एमपि जादों रायजो राजाया गावखौ जे मानो एमपि बानायदों बिनि उद्देश्यखौ नब कुमार सरनिया मिथिया बे सासे इलिटारेट बेकग्राउन्डनि मानसि जानो समाया बेखायनो रायजो राजाया बिथांखौ मिथियै जेबो गैथारला ओंखायनो बिनि फेक्टरबो फैया आरो फैयोब्लाबो आं मोनसे खोथाखौ बुंनि जे एबाराव खुनु पार्टिया बर' रायजो राजानि भट नङाबा केन्डिडेट देरहालाङा मानो होनोब्ला बर' भटआनो 5 लाखनि बारा आरो बर' भट एसे मोनदेराबा खुनु पार्टिया देरहाया दा नब कुमार सरनिया बर'फोरनि बहा भट मोनगोन मोना रायजोफोर दा ओंखायनो नब कुमार सरनिया बिथाङा एबाराव एखेबारे फेक्टर नंथारा बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी जेनेरेल सार्जारि अर्थ'पेडिक सार्जारि लेबरेटरि आल्ट्रासन'ग्राफि केजुवेलिटि पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्क'पि सार्जारि NICU एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30jun@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁৱৰ ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয় আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে এক্স-ৰে ছ'ন'গ্ৰাফি এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয় তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন
কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম